उन्दुनानै सिखारदों दुगैदों दासो ओमफ्राय भिडिअखौ माबिजों खालामदों नै थालिर बारियावसो औवा बारि खनायावसो ओमफ्राय जेखियानो जादोला दाखालि सार रन्जन दैमारि सारा फैनो गोनांमोन माखासे उसुबिदानि थाखाय फैनो हानाय जायाखै थ' गाबोनो फाइनाल जाना दं सफैगोन बिदिनो टाइमखौ एक्जेक्ट खोन्थानो हाया फुंनि बाहागोआव मोनफैगोन गाबोनो जायफ्रा गामि ओनसोलनि गावबुरा प्रेसिडेन्ट ना बिथांमोना रन्जन दैमारि सारखौ लोगो हमनो बा माखासे बाथ्रा मोनथिनो थाखाय सावरायलायनोबा नैबे बिजनी बलामगुरि गोरोबथा फार्म हाउसावहाय लोगो हमफैनो हागोन गाबोन सानसे बावहायनो थागोन ओमफ्राय गामिनि जायफोर गाहाय गोराफोर आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना लोगो हमफैनो हागोन गाबोनहाय टाइमखौ एक्जेक्टलि आं खोन्थानो हानाय नङा एसे उसुबिदानि थाखाय एक्जेक्टब्लाबो खोन्थाजोबनो हाया जायखिजाया फुंनि बाहागोआव मोनफैगोन बिजनी बलामगुरि गोरोबथा फार्म हाउसावहाय जोंनिनो दङ बलामगुरि टाउनाव गोरोबथा फार्म हाउस होननानै सोंफैबानो बलामगुरिनि रायजो राजाफ्रा खोन्थाहरगोन बेखिनियानो आरो लोगोसे मोनसे मेथाइ जांख्रिथायनि थैसाम 2नि फिल्मनि मोनसे मेथाइ मैया रिलिज खालामनाय जादों रिलिजआ मैया रिलिज खालामग्रोनाय जाबाय थ' बेखौनो आं नोंथांमोननो ससे बारा गोलाव होनो हानाय नङा दै गोलाव होयोबा एसे उसुबिदा जायो बिगोमाफोरनावहाय आं पारमिसन लाहरनानै जिहेतु बिथांमोनानो मोननैसो ससे रेकर्ड खालामनानै लाखिनाय दंमोन आं बिदिनो ससे होलांनि कमप्लिटनो जुदि नोंथांमोना खोनासंनोब्ला आरडि मसन प्रडाक्शन इउटुब चेनेलाव हाबनानै नायनो हागोन गोजाम आरो गोदाननि फिल्मनि मेथाइफोरखौबो खोनासंनो मोनगोन जांख्रिथायनि थैसाम 1 बेखौबो बावहाय मुभिखौ नुहैगोन सफा बिदिनो नुहैगोन आरो मेथाइफोरबो नुहैगोन गुबुन मेथाइबो मोनहैगोन आरडि प्रडाक्शन टाइप खालामनानै इउटुब चेनेलाव हाबहैनानै नाय अब्लानो मोनजोबगोन दानिया गोदान फिल्मनि जांख्रिथायनि थैसाम 2नि ना मेथाइ आं नोंथांमोननो ससे खोन्थानि बिनि उनावहाय बिथां पंकज बिथाङा ना मा फोरमायदों बेखौबो जों खोनासंनानै लानि एसे बेनि सिगांनो जोङो सावथुनजों सोमोन्दो थानाय गोबां खस्थ' खालामनाय बेहाय सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथिनो लाग्रोनो सानदों गिबियावनो दङ प्रडिउसार बिथां चक्रसिंह मुसाहारि बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ बेहाय लाबोनो थाखाय गुरै खावलायहरदों लोगोसेनो प्रडाक्सननिफ्राय मोनसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरदों साबायखर थाबाय नैथियाव आङो बे सावथुनाव गुबै फाव खालामनाय फावगिरि बिथांमोनखौ सिनायथिनो लादों गिबियावनो दङ जोंहा लोगो सुबिर गाजी नोंथांखौ आं बेहाय लेंहरनाय जाबाय गावनि सिनायथिखौ हमनानै फैदो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायनाय थाबाय थेंक इउ थामथियाव दं बे सावथुनाव गोग्गोम मोनसे रल लानाय जोंनिनो मुंदांखा बर'नि सावथुन मुलुगनि माने दावगाफुथ' बुंजाला दावगानायानो बुंनांगोन फंबाय लिंसार बसुमतारी गावनि सिनायथिखौ होनो फैनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय लोगोसेनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय साबायखर सावथुनाव आइजो माहारि होननायानो गैया होनना बुंजायो
नायल' जागौ सानैसोल' दङ बे सानैसोनि मादाव सासे बेहाय नुजाथिनो हादों आंनि बिनानाव बायदि जोंहा फुजि बसुमतारी बिथाङाबो गोग्गोम रल खालामदों बे सावथुनाव बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय लोगोसेनो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय प्लिज थेंक इउ जोंहा ओरैनो गुबै फाव खालामनाय नैबे सावथुनाव गुबै रल लानाय आर्टिस्टफोरा बेखिनियानो फैनो गोनां दंमोन बायदिसिना असुबिदानि थाखाय नुजाथिनो हायासै फैनानै जोङो मथा मथि बुंनो थाङोब्ला मास मोननैयानो शुटिं जादों मास मोननै शुटिं जानायनि उनावसो जोङो सावथुननि खामानिखौ फोजोबनो हादों गोलाव सम लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय सावथुनाव माने खायसे ओरैबायदि इन्सिडेन्टफोर दङ जाथायफोर दङ जायखौ सुट लानायाव माने एसेल' समनि गेजेराव हाखाया गावलायनाय सिनफोरा ओरैबायदि गिदिर गिदिर दङ जायखौ जोङो माने खोब मोजाङै खालामनो थाखाय समखौ लानो गोनां जादों बार अखा दुखु दाहा खस्थ'नि गेजेरजों ओरैबायदि माने गावखौ बावगोमा लांलायनानै जोङो सावथुनखौ माने शुटिंखौ जों कमप्लिट खालामदों बेहाय ओरैबायदि मानसिफ्रा खस्थ' जादों जायफोर बे सावथुनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोर माने बिथांमोननि खस्थ'खौ नुनानै थारैनो माने आंबो ओरैबायदि दुखु मोनखांदोंमोन शुटिं समाव साबायखर बावनांगोन बिथांमोनखौ जायफोरानोखि बे सावथुनखौ शुटिंखौ फोजोबनायाव जोंखौ हाजासे हेफाजाब होदों आङो बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय बावहरदों रावनिबो सासेबो आर्टिस्टनिफ्राय आङो लेहामि बा लेजिनेस बेबायदि आखुथायखौ नुनो मोनासै जेसेबांखि न'आव खैफोद आफोद जाया मानो बिथांमोना जोंनि नैबे शुटिंखौ बांसिन इम्परटेन्ट होनानै गावनि न'खरनि उसुबिदाखौ दोनथ'नानैबाबो जोंनि शुटिंखौ जाफुंसार होदों आरो महरगिरिफोरा रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम आरोबाव बुंनांगोन आङो सैथो खोथाखौ बुंनांगोन बे सावथुना माने ओरैबायदि माने इकुइपमेन्टस बा रिक्वायरमेन्टस ओरैबायदि नांगौ जादों बेहाय ओरैबायदि ग्लाम खरसा जादों जायखौ ओरैनो बुंनो थाङोब्ला आरो सरासर प्रडिउसारफ्रा बे खौशल लानो मोनखाया बेखौ बानायनाया दा बेबायदि सावथुनखौ मिथिखासेयावबो बे सावथुनखौ आखाइ होयोब्ला जे गोबां खरसा जागोन बेखौ मिथिसेयावबो बिथां चक्रसिं मुसाहारिया आवगायबोनानै नै बेबायदि सावथुनखौ खालामनो होननानै जे आखाइ होदों बेखौ थारैनो आं गोसो सिंनिफ्राय साबायखर बावनांगोन साहस खालामा बेबायदि सावथुनखौ खालामनो थाखाय बेहाय खस्थ'निल' खोथा नङा बेहाय जिहेतु बे सावथुननि स्ट'रिया जोंनि गोथां जारिमिनजों सोमोन्दो थानाय नालाय बेयाव मोनफ्रोम सावथुननि मोनफा मोनफा पइन्टखौनो जों नोजोर होनो गोनां जायो मानोना जायखिजाया सावथुन बा स्ट'रिया जुदि हारिजों रिलेटेड बा गोथां जारिमिनजों रिलेटेड बा बेहाय जोंहा माबा मोनसे बायसान्स जुदि माबाफोर मिस्टेक ओंखारफ्लांब्ला बेहाय जोंहा सोंखारि जानायनि गोबां सुबिदा थायो बेनिखायनो बेफोरबायदि सावथुनाव आखाइ होनाया खोब गोब्राब खामानि आरो दा बेफोरबायदि एसेबां गोब्राब खामानि होनना मिथिसेयावबो ग्लाम खरसा जागोन होनना मिथिसेयावबो बिथां जोंनि प्रडिउसार बिथाङा जे बे खामानिखौ मावनो होननानै आवगायबोदों बे थारैनो बाख्नायथावना आङो उननि समफोरावबो बिथांखौ बेबायदिनो हारिजों सोमोन्दो थानाय जोंनि गोथां जारिमिनजों सोमोन्दो थानाय सोरबा जिउ जारिमिनजों सोमोन्दो थानाय बेफोरबायदि सावथुनफोरखौ बानायलांबाय थागोन होननानै आं आसा थिदों बिदि बानायलांबाय थाबासो जोंनिया मा जाहैयो जोंनि गोमोरहां जालांनाय जि जारिमिन बेफोरो फिन रज'फिननो सुबिदा मोनो नङाब्ला जोंनि उन जोलैनि जा खुदियाफोर सेंग्रा सिख्लाफोर जोंनि बारलांनाय जारिमिनफोरखौ माने बावगारलाङो आरो बेखौ जोङो नुना मोनबोदों साबायखर थाबाय बिथां प्रडिउसारनिसिमबो